हिन्जाव गोदाननि गाबां जादों ओइ आंबो गाबथिनांगोनलै बारि बारि सलिड गानखालै नै जोंना खान्थाला सफैबाय बिग्रायनाय लोगोनि बियाव दान्दिसे नुजाथिफैबाय दा खैनाखौ लांगोन दा जों इयाव फैगोन नालाय दा जोङो माबादों ओमफ्राय नै सैतानाबो जासिगोन बियो दाखालि हिनजावखौ लाना खारदों बियो हारसिं थांदोंमोन बिराद दम गोनांसो बियो लोगोफोर थ' जेनेबा दायो जोंनि लोगोआ माने हाबा जागासिनो नालाय जेनेबा बिसोर गासैबो जादों जोंनि बेट्समेट आरो ना क्लासमेट बेबो हेलौ हेलौ येस इज मिस्टार बिल्ली ओमफ्राय नै दायो जेनेबा जोङो बेनो एसे फैसा होनांगोन नालाय हेल्प एसे क्लासमेट बेनिखायनो जोङो फैसा खांगासिनो आरोना बिसोरहा मिनिलायनाया दाबो जोबाखै माथो मोनसिगोनबा मोनसिगोन ना मोनबायानो फैदो नै बेट्रिया जोबाखै जोबा मोसा दायो मोसाहोनो लांसै बिसोरखौ गोमोर थ' नै बेबायदिसो जानांगोन दा हौवा हिन्जाव सानैयाबो बेबायदि मोसानांगौ एफा रंजादों मोनलायखाबायना बेनिखायनो रंजानांगौ आरो नै बेयाव फै माथो बुंनो आरो थांबाय लोगोनि बिनानाव आरो दा सिगां हस्टेलाव थायोबा फैयोमोन रे मा होनो बिदाखौ नांगौ आदाखौ नांगौ होननानै फैयोमोन रे दायो देरबायना लाजियो आरो आच्छा थेंक इउ Thank you. नायबाय थायोनो हेल' लोगोफोर थ' नोंथांमोना साननो हागौ कि हाबाया मा बेनिफ्रायल' नामा थ' सिगांनि मोनसे भिडिअ एसे खोन्थादोंमोन आङो माने फुङावथ' गिर्जायावनो हाबा जाखायो बेनि उनाव रिसेपसन जायो थ' दायो सम जाबाय हिन्जाव गोदानखौ लांनो थाखाय थ' बेनिखायनो बे भिडिअआ बेनिफ्रायनो स्टार्ट जासिगोन गाबां जादों हिन्जावखौ बिदाय होसिगोन नालाय थ' बेनिखायनो मेगन मोदै ओंखारगासिनो आरोना बिदाय होनायनि टाइमाव बे गामिनिनो लाइमोनफोरा माने बेबायदिनो बिदाय मेथाइ खननानै बिखौ बिदाय होयो आरो बिनि उनाव प्रार्थना खालामनानै बिदाय होगोन थ'लाय जोङो नायनोसै दसे हौवा गोदानावबो गाबसिगोन दायो र' आस्ते आस्ते
जों बेबायदि फांसनाव दिनै बे समाव बेसेदि हाबा गोनां जायो बेबायदि फांसनाव बेबायदि फांसनाव खुलुमनायजों थ' जोङो हिन्जाव गोदानखौ लाबाय ओमफ्राय जोङो थांगासिनो दायो ओमफ्राय नै जोंना बेबो गोदान गोदानसो हाबा जादों दाखालि नै बिनि भिडिअखौ आङो फार्स्टआव गारदोंना इउटिउबाव ओमफ्राय बेथ' थांनाय बोसोरनो आं एसे बोरायसिन आरोना बियो ओमफ्राय आंहाथ' दाबो जायाखैरा थ' दायो जोङो सफैबाय टंला माने हौवा गोदाननि लागोआव आरोना बेबादिनो लामा जिंनिफ्राय रंजायै मोसायै दोलोआ एकेबारे हौवा गोदान हिन्जावखौ न'नि लांगोनासिम बेबायदिनो बरायना लांबाय दायो जोङो सफैबाय टंला आरोना नै हिन्जाव गोदानखौ बिराद नेगासिनो आरोना नै नेयै मेंलायलायबाय दां मेंबाय नामा मादै मेंबाय आवाजखौलाय खोनागासिनो पेपरे दाबो सफैयाना सफैसिगोन बारा गैला र' गोबां हाबायावनो खामफ्लायफोरखौसो नुदों आङो नाथाय बेयाव नुनो मोन्दों नै थालिरनि बिलाइ थालिरनि बिखब होदों आरोना थ' नै सफैबाय फाइनालि हिन्जाव गोदाना सफैनायनि उनावनो फार्स्टआवनो जिरायहोनानै बिसोरनि आथिंखौ एसे हुगारसिगोन आरोना हिस्ट्रिजों माने दै लागायनानै जाहाथे माने फैनायाव एसे लेथ्रा जाबोदों नालाय थ' बेनिखायनो हुगारसिगोन आरो थ' बेबायदि हुगारनायनि उनावनो बेबायदि मिस्टि जाहोलायसिगोन आरोना जाहाथे हौवाया हिन्जावखौ दौवो ओमफ्राय हिन्जावा हौवाखौ नै सिङाव हाबनो थाखाय फैसा होनांबाय दानाबा बे गेटनिफ्रायनो हौवा गोदान हिन्जावखौ बामनानै लांसिगोन पेन्डेल सिङाव आरोना थ' बेयाव थांनानै गासै रायजोआबो हिन्जावनि लागो ओमफ्राय मा होनो हौवानि लागो गासै बे पेन्डेल सिङाव जिरायनानै दायो इसोरखौ बाख्नायगोन ओमफ्राय एसे गिर्जा बेबायदिनो जिरायनानै प्रार्थना खालामलायनानै बरायलायनानै बेबायदि नाजावगोन आरोना
बाख्नायो आंनि इसोर नोङो गेदेर जों बयबो आखाइ खबनानै जों बरायना लानोसै बुजि नायदों दा बहुद बहुद धन्यबाद बिथांमोननिसिम बेनो जादों हौवा गोदाननि बिमा तो बियो गावनि बिहामजोखौ बेबायदि माने बरायना लासिगोन आरो बिमा बिफाया बरायनानै मण्डलिनि बरायसिगोन आरो मा होनो लाइमोन बिफान लोगोसे महिलानि बिफानाबो बरायो आरो बे गिर्जा जोबखांनानैनो तो बेबायदिनो माने गिर्जाखौ प्रार्थनाजों फोजोबनानै हिन्जाव लागोनिखौ माने ओंखाम जाहोनो लांसिगोन आरो दायो गिर्जाया जोब्बाय नालाय तो दायो जोङो ओंखाम जानोसै आरो ना नै गासैबो जानोसै ओंखामखौ नेगासिनो आरो नै बिसोर हिर'फोराबो जाखांफासिगोन बिसोरबो जानांगोन ना लोगोफोर तो दायो आङो लोगो मोनदों जोंहानि माने बे सिजोनाव माने जोलुर माबानि खेलानि मा होनो भिडिअफोरखौ बिराद हगारो आरो नै बिथाङानो जादों MBX3 MBX3 आलाय मा जाखो मेनर बसुमतारी एक्स आर्मी गिनो ओइ माबा मा होनो हेमब्र ओमफ्राय नोंलाय ओंखाम जाखांनायनि उनावनो दसे सम बेबायदि जिरायनानैनो बिदाय हरसिगोन आरो हिन्जाव लागोनिखौ दायो टाटा बाय बाय मानोना हिन्जावा जोंनि जाबाय नोंसोरहा दायो खुनु खामानि गैले बिनिखायनो नोंथांमोनखौ जोङो बिदाय हरनोसै टाटा बाय बाय नै हिन्जाव लागोना दायो माने बिदाय लागासिनो आरो बिसोरो टाटा बाबाय आरो दायो हिन्जावा जोंनि जाबाय नालाय टाटा बाय बाय तो गाबोननि भिडिअ'आव जोङो नायनोसै हौवा गोदान मोननाव रिसिपसना बोरै जायो तो बेनोसै टाटा